सेक्रेटारि नोंथां जोंनि आथिखालनि सेनसन फैनाय रांफोरखौ बे फाइनान्सियेल इयारनि गेजेरावनो इउटिलाइज खालामनांसिगौ मानोना बे स्पेसिफाइड पिरियडनि गेजेरावनो रांफोरखौ इउटिलाइज खालामनो हायाब्ला गासैबो राङानो सारेन्डाराव थांजोबगोन बेनिखायनो नोंथाङा इमिडियेट इमप्लिमेन्टेसननि थाखाय नोंथांनि अफिसारफोरखौ डाइरेक्सन होनानै खामानिफोरखौ मावफुंहोदो नाथाय बेयाव मोनसे गिदिर बाथ्रा साननांगौ दं पाब्लिक इन्टारप्रिटेसन आरो अफिसियेल कवारामफोरा जाहाथे गाज्रि मुङाव गोग्लैया जों नुनो मोनो दि गभर्नमेन्टनि रांफोरा एक्सुएल डेभेलपमेन्टनि खामानिफोराव बांसिनानो बाहायजानाय जाया जाय जाहोनाव मेक्सिमाम रांफोरानो मिसइउज जायो आरो बोथ पाब्लिक एन्ड गभर्नमेन्टेलनि क्रिटिसिजमनि मोखाङाव गोग्लैनो गोनां जायो आरो जों बादि अथरिटि पार्सनेलफोरा गोबां क्रिटिसिजमनि मोगा-मोगि जानो गोनां जायो बेनिखायनो नोंथांमोना स्टार्टिं पइन्टनिफ्रायनो हाबाफोरखौ मावनो थाखाय मस्ट सिनसियारिटिनि गेजेरजों मावनो नाजानांगोन ना मा बुङो नोंथांमोना नंगौ सार नोंथाङा बाथ्राफोरखौ थिगैनो बुंदों मानोना बेफोरबायदि डेभेलपमेन्टेल आरो स्किम इमप्लिमेन्टेसननि हाबाफोराव रां रुफा एक्सपेन्डिचार खालामनाय खोथाफोरा जोबोर गिदिर हाबा नोंथांनि इन्सट्राक्सनफोरा मानिनो गोनां आंबो सानो बेनिखायनो आं सेंसन जानाय रांफोरखौ नोंथां नागिरनाय बायदि प्रपार डिरेक्सननि गेजेरजों हाबाफोरखौ मावनो अर्डार होनाय जागोन बेखायनो आं बिथां इन्जिनियार ब्रह्मखौ लोगोआव लाबोनाय जादों मानोना वार्क इमप्लिमेन्टेसन खालामनांगौब्ला बिथांनि सायावनो 10% सोनारनो गोनां जायो नङासै ब्रह्म नोंथां औ सार बाथ्राखौ नोंथांमोना थारखौनो सानथारदों नाथाय बेयाव मोनसे खोथा दङ बेनो जाबाय बे हाबाफोराव नोंथांमोनहाबो गोसो मोदोमै हेफाजाब होनो नांगोन मानोना टाइमिं एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल एन्ड फाइनान्सियेल सेंसनफोरखौ जोबोद गोनांथि होनो नांगोन आरो बिनि अनगायैबो रांफोरखौ टाइमिं रिलिज होनो नांगोन अब्लासो खामानिफोरखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन होननानै आं सानो बाथ्राफोरखौ नोंथाङा थिगैनो बुंदों मानोना इमिडियेट आरो सिनसियारलि हाबा मावनो थाङोब्ला रां रुफानि टाइमिं एभेलेबिलिटि जानाया गाहाम सार नोंथाङा मा होननानै सानो आंबो नोंथांमोननि बुंनायफोरखौ थार होननानै सानो आरो नोंथांमोननि बाथ्राफोरखौ बिजिरनानै मावनो नाजागोन नोंथांमोना रां रुफानि थाखाय जेबो सिन्था खालामनो गोनां जानाय नङा मानोना आं रिक्वायरमेन्टनि सायाव जिखुनु समावनो रांफोरखौ रिलिज खालामनानै होनाय जागोन खालि नोंथांमोना हाबाफोरखौ माने स्किमफोरखौ इमिडियेट प्रिपारेसन खालामनानै साबमिट खालामदो जाहाथे आंबो थाबैनो स्किमफोरखौ नायनानै एडभाइस होनो हायो दिनैनि बाथ्राफ्रा एसेयानो जाथोंसै होमबा नेक्स्ट सिटिंआव जों गासैबो खोथाफोरखौ सावरायलायनानै हाबाफोरखौ मावलांसिगोन थेंक इउ माखासे बाथ्राफोरखौ लानानै सावरायलायनो थाखाय जों बेहाय बयबो ज' जादों आं सानो नोंसोरो खोथाखौ मिथिखाबाय होननानै औ नंगौ गासै बाथ्राखौ मिथियाखैब्लाबो नों इसोरा होनाय बाथ्राखौनो आरज लागोनानै सानदों नों साननाया नंगौ मानोना जों बे समावनो जोंनि डेभेलपमेन्टेल हाबाफोरखौ मावनो हायाब्ला फैगौ इलेक्सनाव रायजोफोरखौ जोंनि फारसे बोबोनो हानाया जोबोद गोब्राब जागोन बिनिखायनो बे रानिं फाइनान्सियेल इयारावनो जों पाब्लिकनो हाबाफोरखौ मावनानै दिन्थिनो हाब्लासो जोबोद मोजां जागोन नङासै गोरान मा खोथा गोबा इसारा होखो आंथ' बुजिनानै मोनाखिसै औ आंबो बुजिनानै मोनाखिसै बेनिखायनो बाथ्राखौ मोजाङै फोरमायना होयोब्ला जोबोद गाहाम जागौमोन उस्ताद आच्छा बिदिब्ला आं नोंसोरनो बाथ्राफोरखौ डिटेल्स आरो एलाबरेटनो फोरमायना होनोसै नोंसोरथ' मिथिखायो मोनफ्रोमबो बोसोराव डेभेलपमेन्टेल वार्ड्सनि थाखाय फाइनान्सियेल बाजेट प्रभिजन थायो आरो बिनि अनगायैबो लकेल बाजेट प्रभिजन थायो बेफोर रांफोरखौ सीएम साहबनिफ्राय दानख'नानै लाबोनाय जाबाय दा जों बे रांजों रायजोफोरनो इसे मावनानै दिन्थिनो नांसिगोन नङाब्ला जों रायजोफोरखौ जोंनि फारसे बोनानै लाबोनो जेब्लाबो हानाय नङा बिनिखायनो नोंसोर इसे खामानिफोरखौ सानै हयै मावदो अब्लासो जों फैगौ इलेक्सनाव देरहानो हागोन जोंनि हाथियारा इसे खम जा दं बेनिखायनो सेंसन खालामना लाबोनाय रांखौ आथा बेसाद लाबोनायाव बाहायनो हागोन नामा उस्ताद गुड आइडिया नों थिगखौनो सानदों गोरान
बिदिब्ला जों गाबोननो फरेननिफ्राय गोदान हाथियार लाबोनांसिगौ आरो बे लाबोनाय खामानिया नार्सेफनि आखायाव थाबाय मिथिबाय यस बस नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ जोंनि काउन्सिल इलेक्सना फैगौ दाननि 10 अक्ट'खालि जागोन बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरनि गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों माखासे बिथांखिफोरखौ आजावना लानाय जाथोंसै सेथि थांखियाव दङ दिनै बे आफादनि गेजेरजों गोथौ आरो गुवारै सावरायलायनायनि उनाव मानगोनां मुस्रि बिनय ब्रह्मखौनो फैगौ दाननि 10 अक्ट' जानो गोनां काउन्सिल इलेक्सनाव खरखान्थि समष्टियाव मुस्रि खोमथागोरा नार्जारिखौ महामायायाव मुस्रि दानसोरां गयारिखौ फुलनियाव आरो मुस्रि रामोनदा दैमारिखौ लांहिन समष्टियाव दैथायहरनाय जाथोंसै नैथि थांखि नैथियाव थांखि लानाय जायोदि जोंनि आफादनि गोबां आनसलिक कमिटिफोराव थांनानै फैगौ इलेक्सननि थाखाय साग्रोद जानायजों लोगोसे पलिटिकेल केस होनो गरन्थ लानाय जाथोंसै दिनैनि बिथांखिया एसेनोसै दा दं आफादगिरिनि फंनैसो मानगोनां जोंनि बे आफादनि गोख्रों सोद्रोमा लोगोफोर जोंनाव दा मोनसे गिदिर दावहा सोलिगासिनो दङ आरो बे दावहायाव उथ्रिनो हाब्लासो जोंनि मोन्थाइफोरखौ एसे थाबैनो सुफुंनो हागोन होननानै सानजायो मानोना बे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव एमडिसिनि अनगायैबो बिधान सभा आरो पार्लियामेन्टनि गोहोआसो देरसिन बेनिखायनो जोंनि बे आफादाबो फारनैबो साइडनिफ्राय खाबु मोननायनि थाखाय गबखौ नारसिननायनि पलिसि लानाय जादों जेखि जादोला जोबथारनायाव आं जोंनि गोख्रों सोद्रोमाजों लोगोसे मावफुं हान्जानि नाजानायाव जोंनि साननाया जाफुंथारगोननि रोखा मिजिंथिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोसे आफादखौबो थुंगे होनाय जाबाय गोजोन्थों माथो नोंसोर सोलायो फै फै जिरायफै माबाफोर आर्जेन्ट जादों नामा जोंनि अर्गानाइजेसननि हाबाफारिखौ मावफुंनायफोरा बेसेबां प्रग्रेस जाखो नोंथाङा माबाफोर मिथिनो मोनदों नामा नंगौ मिथिगासिनो दङ बेबायदिब्ला आब' जों आरो सेन्ट्रेल जुथुमनायनि नटिसफोरखौ थाबैनो सार्कुलार खालामनाया मोजां जासिगोन नामा जोंहा दा जेनेरेल जुथुमानि सम गैला मानोना इलेक्सना खाथिथारसै बेनिखायनो खालि जों जेनेरेल इनफरमेसन जालायनाया गाहाम जागोन बिदिब्ला जों थांनोसै आब' दे थांदो बिदिब्ला आब' थबसि नोंहाबो बेयावनो लोंदो ना गुमै थबसाबो लोंनो मानो बिदि होनो हागै बोराय हरदों दं जोंलाय आं सिङाव थांना लोंहैनोसै ना साख्रि मावनांगोन रोमै समाजनि हाबा मावनानै जेबो मुलाम्फा गैया नुवाखै नोम्फाखौ PWF नि प्रेसिडेन्ट दिनैबो मिटिं गाबोनबो मिटिं न'आवनो थाथेरनो मोनला आयै जेसेबां एसे नागिरगोन जानांगौ एसेबां गोजोन मोनगोन आं जार्नालिज्मखौ फोजोबथारगोन आयै सैथोखौ खोबथेनानै असैथोनि आलन लानानै सुबुंनि गोजोननायखौ बेंगुरा खालामनाय सुबुंफोरनि बागै जेहाद दैखांगोन बोखारनानै होगोन बिसोरनि गोसोम जिजों मोखां खोबथेनायखौ सुबुं फोथाराव आयै आं आबौ बायदि जाया आं सासे IPS अफिसार जानानै बेफोरबायदि सुबुंखौ गावनि थाइनि आखाइजों हमनानै ओरैबायदि फानहैसोगोन जाहाथे जिउ थाजासिम बिसोर बावगारा थेंक इउ अन्थाव इउ आर एक्सट्रा अर्डिनारि खालि बिफा बायदिनो जालांजोबसिगोन बिसोरो आंनि साननायजोंनो रावबो गोरोबथारला आयै आं आबौ बायदि जाया आं सुलेखा बायदि मेथाइ रोजाबग्रासो जागोन नंगौ नामा देलाय दोंसे रोजाबलाय जिउ नों साया माया दान्दिसेनिल' नोंखौ लानानै आं गेले जाया गुड मर्निं सार मर्निं जिराय जागोन सार
नोंथाङा आंखौ लिंहरदोंमोन नामा? नंगौ मिस्टार ब्रह्म, आर्जेन्ट डिसकासननि थाखाय आं नोंथांखौ लिंहरनाय जादों। बेनो जाबाय बे नोंथाङा गासिनो प्रिपारेसन खालामनाय स्किमफोरखौ जों दानो फाइनालाइज खालामनानै अथ'रिटिनो साबमिट खालामनो नांगौ। जागोन सार, आंनि बादिब्लाथ' बे गासिबो साबमिट खालामनाय स्किमफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामब्लासो मोजां जागोन। मानोना बेफोर स्किमफोरखौ लकेल पलिटिकेल पार्टि मेम्बारनिफ्राय एडभाइस लानासो प्रिपारेसन खालामनाय जादों। आरो नोंथांमोनथ' बाथ्राफोरखौ मोजाङै मिथिखायो। लकेल लिडारफोरनि एडभाइसनि अनगायै जों अफिसारफ्रा जेबो खामानि आखाइ होनो हाया। बेनिखायनो बेफोर स्किमफोरखौ बिथांमोननि एडभाइसनि थ्रुयैसो प्रिपेयार खालामनानै साबमिट होनाय जादों। दा बेफोरखौ एप्रुभ खालामनाय खालामै नोंथांमोननि सायावसो। नाथाय आं नोंथांमोननि एडभाइस बादि कमप्लिट स्किमफोरखौ साबमिट होनाय जादों। आरो आं सानोदि बेफोर स्किमफोरखौ नायनानै एप्रुभ आरो सेंसननि थाखाय नोंथाङा फरवार्ड खालामना हरोब्ला जोबोद गाहाम जागौमोन। मानोना जोंनि दाखालिनि डिसकासन बायदि इमिडियेट एक्सन लायोब्ला जोंनि बे रानिं फाइनान्सियेल इयारनि गेजेरावनो खामानिफोरखौ कमप्लिट खालामनो हागोन होननानै आं सानो। बारा गोबाव जायोब्ला खामानिफोरखौ मावफुंनो गोब्राब जाहैनो हागौ। बाथ्राफोरखौ नोंथाङा थिगैनो बुंदों। आंबो खोथाफोरखौ साननानै नायबायदि कनस्ट्राक्सनेल हाबाफोरखौ मावनो थाङोब्ला समनि गोनां। बेनिखायनो नोंथां बे साबमिट खालामनाय स्किमफोरखौ जुदि नोंथाङा थार होननानै सानोब्ला आं एप्रुभनि थाखाय दिनैनो दैथायहरनोसै। बेनि अनगायैबो आंहा मोनसे नोंथांनिसिम रिकुवेस्ट दं। बेनो जाबाय एक्सट्रा एडिशनेल स्किमनि थाखाय नोंथाङा माखासे रां लाखियोब्ला आंनि थाखाय जोबोद मोजां जागोन। मानोना माखासे मानसिफ्रा आंनिफ्राय माबा मोनसे डेभेलपमेन्टेलनि मदद मोनगोन होननानै दं। बिसोर आंखौनो अथ'रिटि होननानै साननानै लायो। बेनिखायनो नोंथाङा अथ'रिटिखौ बुंनानै आंनि बे स्किमखौ एप्रुभ खालामनानै होनो हायोब्ला जोबोद मोजां जागोन। आरो लोगोसे गामिनि गोलैसोनानै थानाय रायजोफोरखौ मदद होनाय जागोन। जागोन सार, आं नोंथांनि रिकुवेस्टखौ लाखिनो नाजागोन आरो जाखागोन होननानै नोंथाङा सानखा। मानोना बिथां CM साहाबाबो नोंथां साननाय बायदि गामिनि गोलैसोनानै थानाय मानसिफोरनि हाबाखौ मावनो मदद होखागोन। थेंक इउ ब्रह्म नोंथां। जों सासेया सासेखौ नायलायाब्ला जोंनि अफिसनि गुना बबाव थानो। थुलुंगि, आनजादाथ' जोब्बायहाय, माथो खालामनो सानखो? नोंनोथ' मिथिखागौ रोमै, आदाया हारसिङै बेसे लेबार खालामनानै आंखौ फोरोंदों। आं मोनोब्ला फोरोंगिरि साख्रिखौनो मावसिगोन रोमै, आरो उन मिजिं गैला। नाथाय नों थुलुंगि, सोमावसार गोसोआ रावजोंबो गेजेन जानो साना। जार्नालिजिमआ कमप्लिट जायोब्ला बिनि बिखान्थिजोंनो दावगालांनि। नाथाय न'आव आइया आंखौ फोरोंगिरि जाजानो लुबैदोंमोन। आइनि लुबैनायखौ नंगौ रोमै, गावनि लुबैनायखौ आबुं खालामनायनि गावहाल' बांसिन मोन्थाय दं। आंबो सानो। हनै फाग्ला नायहर, दाउब'आ बिरनो नागारै माबायदि स्राय स्राय थाबायलांदों। बेलेंगिसो समखिनो नाङा। दानो खारलाङोब्ला मेगनालाय बबावथो गोजोन मोननो। हायना जानांगौलै मुङा बेनिया। जायगा मोनाखै? बबेनि मोख्रा बांदा? थिगखौनो हमदांदों फांदाङा। रास्केल बबेनिबा? नोंनि गोरबोखौ खावनो गोरबो फोथारनिफ्राय। लाजिगोन सोर बिब्दि खालामनो? गन्थंआनो गैखाया जोंहा। अन्नाय होबाय गोसो होबाय मोजां मोनबाय आं नोंखौनो। थांखि नङा मोदैजों गेलेनायनि, थांखि नङा मोदैजों गेलेनायनि। नोंखौ मोजां मोननाया नोंनो अननाय होनाया, नोंखौ मोजां मोननाया नोंनो गोसो होनाया। अन्नाय होबाय गोसो होबाय मोजां मोनबाय आं नोंखौनो। बबेनि जाखो नों आजोलि
गोसो होबाय मोजां मोनबाय आं नोंखौनो मोजां मोनोब्ला आंखौनो मोन गोसो होनोब्ला आंनोनो मोजां मोनोब्ला आंखौनो मोन गोसो होनोब्ला आंनोनो आंबायदि समायना गैया मुलुगाव फै सना कुटुमनि जारौ खावलाया अननाय होबाय गोसो होबाय मोजां मोनबाय आं नोंखौनो थांखि नङा मोदैजों गेलेनायनि थांखि नङा मोदैजों गेलेनायनि आरे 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 नोंखौ मोजां मोननाया नोंनो गोसो होनाया नोंखौ मोजां मोननाया नोंनो गोसो होनाया अननाय होबाय गोसो होबाय मोजां मोनबाय आं नोंखौनो अननाय होबाय गोसो होबाय मोजां मोनबाय आं नोंखौनो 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 रास्केल बबेनिबा अननायनि बेगरा रोदोममारसिगोन आजोलि नोंनि गोरबोआव मा खौरां फैल' नोंथां मानो एसे बुं आंनि न'आव जोंनि पार्टिनि गोबां बाथ्रा लानानै जों नोंथांनाव फैनाय जादोंमोन दा नोंथाङा बे खामानियाव मदद होगोन ना होआ दे बुंनायसाय माबायदि मदद होनांगौ आं हानायखिनि खामानिखौ मदद होनो हायोब्लाथ' आं गावनो जोबोद मोजां मोनगौमोन मानोना पार्टिनि एबा रायजोनि हाबाफोरखौ जों बयजों ज' गोरोबलायना मावब्लासो मोजां जायो आरो जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा जोबोद बेकवार्ड आरो सिम्पोल बेनिखायनो जोंनि ट्राइबेल ग्रुपनि मानसिफ्रा जोंनि रायजोखौ फोसाबनो हायोब्ला जोंबो हाबा मावनायफोराव मदद मोनफागौमोन नङा होमबा नंगौ सार नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंथारदों आरो नोंथांनि बे बेसेन भरा खोथाफोरा जोंनि गोसोखौ थोजासे सुदेम होबाय नोंथां बायदि गोबां अफिसार थायोमोनब्ला जोंनि बे गोलैसोनानै थानाय रायजोफ्रा एसेब्लाबो सहाय मोनगौमोन आरो दावगानो हायै मानसिफ्रा एसेब्लाबो गोजौआव गाखोहैनो खाबु मोनगौमोन नंगौ नबिन बिथाङा बाथ्रा बुंनायफ्राबो थार मानोना जोंनि इन्जिनियार सारा फिसा फिसौ ठेकेदारफोरखौ खाबु होनायफोरखौ जों नुबोगासिनो दं आरो खोनाबोगासिनो दं बेनिखायनो जों जोंनि पार्टिनिफ्राय बिथांनिसिम रोजा साबायखर होबाय सार जों दा गोनां बाथ्राफोरखौनो बुंजासै नामा दे बुंदो दे मा बाथ्रामोन बाथ्राया जाबाय जोंनो दाखालि सिएम साबा होलांनाय माखासे खामानिफोरखौ मावफुंनो जोंनो एसे रां नांगौ जादोंमोन नोंथाङा जोंनो एसे रां हरनानै जोंखौ मदद खालामबा जोबोद गाहाम जागौमोन जोंनो बे खामानिखौ मावफुंनो 5 लाख रां नांगौमोन आरो नोंथाङा 5 लाख रां हरनो हायाब्लाबो 2 लाख रां हरबानो जों खामानिखौ मावफुंजोबनो हागोन बे खामानिखौ मावनो जोंनि आखायाव दा एसेबो रां गैथ'वा बेनिखायनो नोंथाङा आच्छा जागोन दे आं नायनायगोन सार नोंथांखौ सासे सेंग्रा लोगोआवनो फैदों फैनो हो गुड मर्निं सार जागोन सार मानिबा खामानि लाना फैदोंमोन नामा औ सार नोंथांनि डिपार्टमेन्टआव ओंखारनाय साख्रिनि फरवार्डिंखौसो आं नोंथांनिफ्राय लांनो फैदोंमोन राजेन बसुमतारी फर्स्ट क्लास MA इन पलिटिकल साइन्स बसुमतारी नोंथांनो आं दा फरायनायखौ हरथ'नो हानाय नङा मानोना दा खालि पस्टआबो गैथ'वा नाथाय सार
बेनि लास्टायाथ' दाबो जोबाखै बे बोरै जानो हाखो बेयो जानो हायो गासिबो मोनथायानो जेब्ला गावनि नैबेयाव थायो आरो बुंनो थाङोब्ला नोंथ' गुबुन जायगानिफ्रायसो फैनाय सार बेयावथ' हारि एबा जायगानि खुनु खोथायानो फैनाङामोन नों बाथ्राखौ आदारवाइस लानो नाङा दानि इन्डियान डेम'क्रेसिनि सायाव थियरिकेलिसो आइडिया नोंहा थानो हागौ नाथाय प्रेक्टिकेलाव बिनि उल्था बाहायनायासो दानि इन्डियान डेम'क्रेसिनि धोरोम मिथिबाय बेनिखायनो नों बाथ्राखौ फेराबालासिनो बेनिफ्राय लासैनो ओंखारलांनो हासिगौ आंहा सम गैया जासिगोन दे सार बिदिब्ला रोमै बिमा समखौ रुजुनल' हायो मैयानि हा गावस्रानि दुब्लियाव दिनै दैबानाबो जानो हागौ सिखिरिफ्रा बिदैनिफ्राय एम्फौ एनलाफ्रा फिथोब थोबदों बिनिफ्राय आबुं सिखिरि जानानै मिथिंगायारि आथोनजों फोलेर बांहोनानै गोदान जिउ बांहोनाय आरो आबुं सिखिरिफ्रा जिउनि बबेबा खोन्दोखौ फोजावदों बिसम्बिया अराय गोसोखांनायनिल' अन्थाव आरो जिउमानि आनजादा जोबला दार्जिलिंनिफ्राय सिक्किमाव आरो थिम्फुआव थांगोन ना जिउमा बिफा औ रोमैया देरबाय बेहा गावनो साननो हनो हानाय बैसो जाबाय बेखौ सानसे हरनांखागोन आंथ' साख्रिसो मावजानो लुबैदोंमोन न'खौ नायनो जाय सैथोनि सिबियारि बियो रावखौबो गियावम्बासि बियो गावनिखौल' नङा गमायनो रोमैया सैथोनि सिबियारि बिदि सुबुं मोननो जोबोरैनो आंखाल एफा बाख्नायनाङा एफा खौरां लाब्लानो जाबायना लिडार मानसि रोमैनाव सोंग्रोनांगोन बेनाव सोंग्रोनाया गाहाम जागोन मानोना बिनि साननाय हनाया एसे जुदाबो जानो हागौ आया बेयाव जिरायथ'लाय आयायौ फाग्लिया मा खालायनाय जाखो आया आरो आफा र' मिनि आफाया एसे इथिं जालाय जाबाय दे थेंक इउ रोमै नों जोंखौबो पेपाराव साफायनोसै नामा नङा आफा RLDनि सुप्रेम'आ रायजोनि मेगनाव फैसिगोन आयं खायफिया खायफि नङा जाम्बि कफिसो थां सबायखौ नायख्रेमै थां जागोन दे आयं आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोन रोमै मा खोथा आफा समखौ कनस्टेन्ट होनोब्लाबो सोलायबाय थानाय सोरगिदिं नुथाया नंगुबै जोबोद सोलायनायखौनो गनायथि होयो बेखौ जों लुबैयाब्लाबो मोगा मोगि जाहैयो मोगथांजों आफा थोंजोङै बुंदो ना रोमै जों बिमा बिफा नोंनि इयुननि सोमोन्दै सावरायगासिनो दङ बोथोर मोनसेया नैथि खेबनि थाखाय गिदिंबोफिना फिसा औ रोमै जोंनि मेगनावनो आंहा जेबो हेंथा गैया आइ आरो आफा आंहा दि मोगथाङाव मोनसे जोबोद गिदिर आनजाद दंबायो बे जेंनाखौ सौसिनो हागोन ना हाया जेंनाया जोबनो रोङै मोनसे दाहारखा आइ रावबो मिथिहाया गाबोन जे मा जागोन जिउआनो जेंनाजों आबुं जाखानाय मोनफ्रोमबो बुब्लियाव नुनो मोनगोन जोबनो गैयै जेंना थांना थाजासिम आफा आइ आं नोंनि लुबैनायाव नोंनि हाबिलासाव जेबो हेंथा होआ मानोना आं नोंखौ जोनोमनिफ्राय बे 22 बोसोरानो मोनबोबाय आरो आं बेखौ मिथिगौ नों स्रा बुंग्राखा औ रोमै नों बुंना जों नोंनि लुबैनायाव जेबो हेंथा गैया आफा जायखौ नों अराय आंगो सानगोन जायखौ नों लोगो मोनबाय थागोन जायखौ नों बाख्नायबाय थागोन जाय नोंनि गिलिर बिबानखौ रुजुननानै नोंखौ एसेब्लाबो लेथानिफ्राय रुगुं होगोन बिदिखौ सार इन्जिनियार साहाबा सफैबाय सिङाव हाबनो होनो नामा फैनो हो जागोन सार गुड इभिनिं सार आं नोंथांनि इनफरमेसन बादै फैनाय जाबाय थेंक इउ प्लिज बि सिटेड थेंक इउ सार जोंनि दाखालि डिसकासन खालामनाय बादि दा बे फाइनान्सियेल इयारनि
स्किमफोरखौ थाबैनो मावफुंनांसिगौ मानोना समा बुथारबाय नंगौ सार बेनिखायनो आं नोंथांनि एडभाइस बादि गासिबो स्किमफोरखौ प्रिपेयार खालामनानै होनाय जाबाय जानांगौ बे फाइलआ नोंथांसिम सौहैबाय अफ कोर्स आं नोंथांनि फाइलखौ मोनबाय आं बुंनाय बादि गासैबो मेम्बारफोरनिफ्राय एडभाइस लानानै नोंथाङा स्किमफोरखौ रेडि खालामनानै हरदोंमोन नामा येस सार नोंथांनि इन्सट्राक्सन बायदि साफ्रोमबो मेम्बारफोरनिफ्राय एडभाइस लानानैसो इभेन बिथांमोननिफ्राय सार्टिफिकेट एटेच खालामनानैसो बेफोर स्किमफोरखौ साबमिट खालामनाय जादों बेनिखायनो आं सानोदि रावबो मेम्बारानो जोंनि बे हाबा मावनायफोराव हेंथा होनाय नङा होननानै थिगैनो दं बेफोर हाबाखौ मावनायफोराव जोबोद रिस्क थायो मानोना आथिखालाव पार्टिनि मेम्बारफोरखौ बुजायनो जोबोद गोब्राब जायो ओ माय फ्रेन्ड फै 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 जिराय ज नोंथां जिराय नोंथां ओ भाई एक कप चाय लेना इधर ओइ राजेन नों मैया सिएमजों थांदोंमोन साख्रिनि बाथ्राफोरखौ मा बुंखो मा बुंब्रा प्रदीप मालाय जोंनो होआनो गावसोरनि बेरेखा मावग्राखाय मा बेरेखा हाबा सम बिसोर थाखानाय मोनथायखौ होनायाव बिसोरो मा खहा दं This is not a rule of constitution. This is a black policy of politicians. मा खालामनो बे खुलि जुगावलाय each and everyone thinks only for themselves. Of course. गावहानो गाव दिनै जुदि जोंहा आथिंगानो भिसायानो गैयाब्ला मालाय जों होखारजाखागोनखा That's sure. So we have nothing to mind about it. You are absolutely right, Dilip. They have completely become devils for the society. आरो जों बिसोरखौ दानो दुफान लायाब्ला there will be dark future for the future generation. जों कि बिसोरजों नांनो हायो What do we have? Neither financial nor political power. We have human rights and we have to know how we have to use it. जानो दोले हांगामा जों बादि मुथासेल' मानसियालाय माथो खालामनो हानो बिसोरखौलाय We each and everybody should try to be a stick of fire. Then only we will be able to issue for our independence. Yeah, you are certainly right, Hangama. मिजिं हनै दाखालिनि मबाइल गैया Wow, exactly. Hi. अननायनि बेगरा दासिमबो रोजोब मोनाखै रिंसार जोनोमनि अननायखौ आं बेनो होनानै सिगारो वाह रिंसार नोंनि पुलिसनि भाइबा भकनि थाखाय माबायदि प्रेक्टिस खालामगासिनो दं मिजिं आथिखालाव इन्टारभिउ एन्ड भाइबा भकफोरा मोनफा मोनफा नर्मसो जायहा मानि एन्ड चेनेल थैजासे थायो आरो मिनिस्टार सीएमनि मानसि बेफोरसो साख्रिनि थाखाय सुइटेबल आच्छा मिजिं नों आरो माबा मोनसे सानबावदों नामा नोंनोसो बुंखाबाय आथिखालनि सर्टेजफोरखौ समखौ नायनोसै माबे लामाजों थांनाया गाहाम माथो गोरान मोनसेलाय बिसोरथ' बिदि गिदिंखाग्रायानो जेबो खामानियानो गैया बा जोबोद समायना माथो हाय बेसेदि गोथाव जागोन गोरबोनि बिबार आहा नोंसोरनि आखला सुद्रोम सुद्रोम जायाखै What? सोद्रोम गैयि नाखौ फोथारोमै नोंसोर बायदिखौ मोसानि सिगाङाव मैया जेसेबांखिनि समायना जायाथों मानो खालास खालामनांगौ सर हजम खालायनांगौ बिब्दि शिकारखौ रिपर्टार रोमै सोद्रोम आइजो गाबोन फुंनि निउज पेपारनि हेडलाइनाव नुनो मोनगोन नोंनि लाजिनाय खोबथेखौ हायै सावगारिखौ नों सासे बेसा प्रस्टिटिउसनाव मुजिखौ हाबग्रा You done it, पुलिसनो हगार आंखौ सोर दं हगार मिजिं बिसोरनि बायगोन दं नंगौथ' थ' हगार फाग्लाफोराखौ हगार
जेबो दुखुथ' मोनाखै? सरि आदा, आंनि थाखाय नोंथांमोना। अ बेथ' जोंनि मावनांगौ खामानिखा। नोंनि मुंखौ मोनथिनो हागोन ना? आंनि मुङा रोमै ब्रह्म। नों हारसिङै थांनो हागोन ना? मिजिं, नों रोमैखौ ड्रप खालामहैदो। नाथाय नों? आं फ्रेन्ड इन निड, फ्रेन्ड इन डिड। थांदो। ओहो नोंसोर मानो सानै सानै होयो हा? साफा साफा हो। आं बेखौ होबाय। दे। है बेयाव नङा। फै आदा। अ रोमैयाय नों सफैबाय? औ आफा जिरायदो आदा। जागोन रोमै। थां रोमै बिमा साहा एसे बानायहैथां। दे। आफा बिथाङा मिजिं बसुमतारी। अ खुलुमो। जागोन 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 जिराय जिराय जिराय। रोमै मानोथो एफा गोबाव जाया? आथिखालाव उदाङै जेरावबो थाबायनो हालिया आफा। सोर थाथाय खान्थिया गुबुंले जालांनो हमबाय। सुबुंनि आखुआ सम भाबिनाय लोगो लोगो रुंलांनो हमबाय। जेराव मिबथिखो हायै कनस्पिरेसिनि आमोलाव। जायनि जाहोनाव दिनै बे आदा नङामोनब्ला आंनि गोथारथिया थानाय नङामोन आफा। नों बेखौ मा बुंखो आइ? नङा, माने लामायाव सानैसो दुथांफोरा एसे डिस्टार्ब होदोंमोन। बिदिब्ला आं थांदों रोमै, आदै। साहा लोंलांदो ना जाबायानो। अ साहाखौ लोंनानै थांदो। मानोथो एफाग्राब हाखु दाखु? रोमै बिमा साहाखौ लाबोदो। नांगौ। दा जिरायदो आं साहाखौ लोंना होनोसै। साहा गोजासो जाबाय। जागोन। साहा लोंदो आदा। जागोन रोमै। आफायाबो लोंदो। दे। बाबु साहा लोंदो। बिदिब्ला आं थांदों रोमै। अ सरि बावनासो दंमोन आं। बैयो आंनि फंबाय अनथाव। खुलुमो। बिनानाव जिउमा। खुलुमो। आदै मादै फंबाय बिनानाव थादो बिदिब्ला बयबो। दे थादो बिदिब्ला। थादो। नोंथांमोना दिनैनि बे जुथुमनायखौ एसेब्लाबो मिथिना मोनबाय। मानोना एजेन्डायानो जाबाय इलेक्सननि। बे फैगौ इलेक्सनाव बिथां जानथार बसुमतारियानो जोंनि पार्टिनि चिफ जागोन। बेनिखायनो नोंथांमोना बिथांनि इन्सट्राक्सन बादियै मानिनानै सोलिनांगोन। आरो दिनैनि बे जुथुमानि गेजेरजों आं बिथां जानथार बसुमतारिखौ सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। आदसा आंनि मानगोनां सोद्रोमा नोंथांमोन आरो मावसोम हान्जाफोर, जों दिनै बेयाव ज' जानायनि ओंथिया बेनोदि फैगौ 10 अक्ट'आव जानो गोनां इलेक्सनाव जोंनि पार्टिनि खामानिफ्रा बोरै जानांगौ बे बाथ्राखौ रोखा जानो थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। नोंथांमोना मिन्थिखागौदि जोंनि गुबै सुथुर अपोजिट PWFआबो गोख्रै फैनाय इलेक्सनाव गाखोनो नागिरनाय ग्रन्थखौ मिन्थिखाबाय। बेनिखायनो जोंनि खामानिनि टेकनिकआ एसे सोलायनो नांसिगोन। सोलोजों हाया बोलोजोंब्लाबो रांनि थाखाय नोंथांमोना जेबो जिंगासिनो नाङा। बेफोर गासैबो थिग जाजोबगोन। खालि आंनो नांगौ मेन पावार एबा सुबुं गोहो। नोंथांनि बाथ्राखौ आं मिथिजोब्बाय आरो आंनि फारसेनिफ्राय नोंथां सुप्रियमा गिनांगौ जेबो गैया। गुड। आरो मोनसे बाथ्रा बाव, नोंथांमोना जेसेबां हायो इलेक्सननि सिगां जोंनि सिंनि ग्रुपआव मानसि दैथायहरनांगौ आरो थार खामानियाव मोनफ्रोमबो पुलिस सेन्टाराव मानसि दैथायहरनांगौ। आदसा आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरो
मानगोनां एमडिसि साहाबखौ सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। My honorable existing CM and the present party chief and my respected house, I am going to deliver my lecture on the forthcoming election as request of Mr. Janthar Basumatari. आं नोंथांमोननि सिगाङाव बेखिनि बाथ्राखौनो खावलायनो सानोदि दिनैनि मेलाव जोंनि पार्टीनि चिफ बिथां मिस्टार जानथार बसुमतारिया होनाय इन्सट्राक्शन बायदियैनो जों इलेक्शननि हाबाफारिखौ मावफुंलांनाया मोजां जासिगोन। दा नोंथांमोना मा सानो? आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गुबुन गुबुन जिल्ला आफादनिफ्राय नुजाफैनाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै गोबां दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो नोंथांमोना बेवहाय लैहोर लैहोर नुजाफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंथांमोननि हेफाजाब मोननानै RLDA निफ्राय बिथां जानथार बसुमतारिया 2000 फोराव सात जाबाय। आसा खालामो दिनैनिफ्राय नोंथांमोना लुबैनाय बादि बिथाङा हाबाफारिखौ मावलांगोन होननानै। गोजोन्थों। Janthar Basumatari long live! Long live! Long live! Janthar Basumatari long live! Long live! Long live! Janthar Basumatari long live! Long live! Long live! RLDA जिंदाबाद! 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 RLDA जिंदाबाद! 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 RLDA जिंदाबाद! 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 Janthar Basumatari long live! Long live! Long live! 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 बयबो जिराय जिराय बयबो जिराय। Congratulations, Mr. Janthar Basumatari. Thank you. Congratulations, Mr. Janthar. Thank you. Congratulations, Mr. Basumatari. Thank you. Congratulations, Mr. Thank you. आच्छा, जों दा पार्टीनि स्टेटासखौ लानानै डिसकास खालामसै। सार, नोंथांखौ माखासे जार्नालिस्टफोरा लोगो हमनो फैदोंमोन। दा नोंथाङा मा सानो? जागोन जागोन फैनो हो। जागोन सार। Congratulations बसुमतारी नोंथां। Congratulations बसुमतारी नोंथां। जिराय। Thanks to everybody. खुलुमो। Thank you, sir. Thank you, sir. नोंथांनि बे देरहानायाव माबा इसिं गुमुर दं। मानोना नोंथांनि कमिउनिटिनि पपुलेसना थांनाय सेन्सासनि बादिब्ला 30 जौखोन्दो आरो गुबुननिया 70 जौखोन्दो। बे रुजुजखायाव आंनि साननायाव मानसिनि मोननाय भारसुआ पपुलेसनजों जेबो लोब्बा गैया। बे डेमोक्रेटिक कान्ट्रियाव साफ्रोमबो मोननो हानाय मोनथाय दं आरो वी आर हिउमेन बिं मोजां गाज्रि बिजिरनो हानाय गोहोआ दं। सार, नोंथाङा बे इलेक्सनाव देरहाबाय, जोबोद मोजां। नाथाय मा जाहोननि थाखाय गुबुन पार्टिया बे इलेक्सनाव जेनखो? आबादखौ खालामालासिनो खालि फिथाइ मोननायनि आसायावल' मोगथां सोङोब्ला बेनि मोननाय आसाया रिजाल्टआ हाजो सायाव खासेव बिदै नागिरनाय जायो। सरि, I am not going to attract someone's personality. सार, गोबां सुंलुनिफ्राय मिथिनो मोनदों नोंथांमोननि कन्स्टिट्युएन्सियाव गोबां रेगिं जादों आरो ओरैबायदिबो खोनानो मोनदों माखासे आर्म्स लानाय गोबां लाइमोनफोरा बे हाबायाव नोंथांखौ थुलुंगा होदों होननानै। Absolutely wrong. आंनि कन्स्टिट्युएन्सियाव जेबो रेगिं जायाखै। बेफोर जाबाय माखासे फाव फान्दायनाय। अट'नमास काउन्सिल थानाय एबा माब्लाबा नोंथांनि बे स्टेट डिमान्ड कमिटिनि सरकारखौ डिजल्भ खालामब्ला नोंथाङा मा खालायगोन? जोंनि बायदि थामथि बुहुमाव थार्ड वर्ल्डआव आबादानो प्रडाक्शननि मोनसेल' फुंखा। बेनिखायनो आबादारि सोरगिदिं जौगानायनि थाखाय नाजागोन। अट'नमास काउन्सिला जोनोम संबिधाननि लामाजोंसो जोनोम मोनखानाय आरो
जोंथ' हादोरनिफ्राय गावस्रानानै सुपारिनटि कान्ट्रि बेनो ओंखाराखै न'खौ फोसाबनायनि नाजानायसो दिनैनि बे जथुम्मायाव थांनाय इलेक्सनाव एफाग्राब गाज्रियै जेननायनि जाहोना मा जानो हागौ नोंथांमोनहा बुंनो हागौ नामा फोरखौ आरो बुंनानै एबा मिथिनानै जेबो मुलाम्फा गैला दा खालि जों आरो जोंनि पार्टिनि फारसेनिफ्राय गभर्नमेन्टखौ रिपुल खालामनायनि रिप्रेजेन्टेसन होनायाल' जोंनि खामानिसै नाथाय बेयावबो जोंहा जेबो मुलाम्फा मोननाय नङा नंगौ बिथां बुंनाय बाथ्राया थारानो मानोना बे पार्टिया पलिटिकेल आरो फाइनान्सियेल बेकग्राउन्डफ्रा जोबोद स्ट्रं लोगोसे मेन पावारफोरखौ रांजोंनो बायख'ना लायो बिसोरो बिनिखायनो इलेक्सनाव सोरगिदिं रिगिं खालामनानैब्लाबो देरहानानै फैदों बिथां होननाय बाथ्राया 100% कारेक्टआनो बिनि अनगायैबो पलिटिक्सआ रां रुफा आरो गुन्दाबाजी थायाब्ला जेब्लाबो उथिनो हाया रां रुफानि गोहोआ जेब्ला गैया जोंहा मेन पावारखौ दावगाहोनो थाखाय फैगौ सानफ्राव जोंबो गुबुन लामानि राहा लानांसिगौ जोबथारनायाव आं नोंथांमोनखौ बुंनो नागिरो दि WWF नि जिन्दाबाद मोनसेल' गारांजों जों बयबो बुंदों WWF जिन्दाबाद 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 WWF जिन्दाबाद जिन्दाबाद WWF जिन्दाबाद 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 Tulu, Tulu, खोनासं Tulu, नों आंखौ रागा जोंदों नामा Tulu? दाखालि आं नोंखौ थगायफ्लानोसो गाज्रि मोननायनि फाव खालामदोंमोन। आंखौ निमाहा होदो। नङा, नोंसोर हौवा मानसिफ्रा बिदिनो मोजां मोननाया दान्दिसेल'। Tulu, नों माने एफाग्राबनाय थौले गोसो लादों होमबा? होमबा नों मानोथो आंखौ लामा सामा अपमान खालामनांगौ? अपमान नङा Tulu, बेबो मोनसे जोंनि अनलायनायनि बाहागोसो। थारैनो नोंनि गोसो गोरबोजों मोजां मोनो आं फोथायबाय। आंबो अननायनि द्लामहावरिया Tulu। आफा आइमोना फिसा मोनसे गोरोन्थि बुजिलायनायावनो एखुथा जालायो। आबै आरो आमायासो दिनै बे बुहुमखौ मिथिनाय बायदि जाबाय। आफा आइनि अननायखौ जेरै नों मोनाखै आंबो बे मोनसे लामानिनो दावबायारि Tulu। रिंसार, हामबायसै रिंसार, आं आरो खोनासंनो हालिया। हामबाय Tulu, गोसोखौ बोदोर दा खालामसै। जों सानैनि खाफालनि रिफिनायावनो आइ आफानि अननाय हरखायाखै। अब्लाबो थांनानै थानायाव मानिबा खहानि मोगा-मोगि जानांनाय बायदि मोनो रिंसार। Tulu, नों बुंनाय बाथ्राया थारमार। जाय खहायानो थांना थानायनि लामाखौ एसेब्लाबो होबथायो। नाथाय जों बेखौ साननानैथ' जों जोंनि इयुनखौ खोमसि खालामनानै लानो हाया। नोंनि क्लासनि टाइमा जाबाय Tulu। Tulu, नोंखौ बुंनोसो बावदोंमोन। मा बि रिंसार? आं एप्लाइ खालामनाय पुलिस इन्सपेक्टरनि कलिं लेटारा फैबाय। नंगौ नामा? नंगौ। मोजाङै होबानो जाबायना? नोंनि अननाय मोनब्ला मानो हाया जानो। थुदो थांदोनि। थ' सार, नोंथांखौ सानै सेंग्रा लोगो हमनो फैदोंमोन। हाबनो होनो नामा? सिनर। जागोन सार। Good morning, sir. Morning. Sit down. Thank you, sir. Thank you, sir. Sir, interview खांनाय 5 जानाय सेकेन्डनि खौरांखौसो डिटेल्स लानो फैदोंमोन। नोंसोरनि मुङा मा? I'm Mr. Irhangama Basumatari. I am Mr. Pradeep Sorgiyari. PWFनि मानसिफोर नोंसोरनि साख्रिया जानाय नङा। But why, sir? We have already been selected for the appointment. Yes. बेफोरनि फाइनाल लिस्टखौ दासिमबो खालामनाय जायाखै आरो बेखौ मिथिखा बे सियाराव आं जेसेबां दिन थागोन नोंसोरनि जेबो खामानियानो जानाय नङा मिथिबाय?
But sir, we never thought against of you. बेरेखाखौ आंबो सानाखैमोन नाथाय समाना आंखौ दिनै थिनबाय Now you may go Thank you, sir. Thank you, sir. Amazing. Oh, माथो रोमैसो लायो बा नुनानै माथो रादावला आदालाय आं नङाब्लाथ' बारगलांसिगोनसो होनदां रोमै नों आंखौ फोथायगोन ना फोथाया गमायनो आं नोंखौ नुवाखैमोन सयथिबो गाज्रि मोनबाय नामा गाज्रि मोननाङा दे ओरैनोसो बुंफ्लादों आं गाज्रि मोनाखै रोमै नों बबाव थांनो ओंखारदों प्रेसाव थांनो ओंखारबोदों एडिटरखौ लोगो हमनो थौ आदा रेस्टुरेन्टाव नांला रोमै आं ओंखाम जानानै फैखादों आं थांसै रोमै माब्लाबा लोगो मोनगोन अ अन्थावारि जिउमा मोना माबोरै दं मोजाङैनो दं आइया नोंखौ रायखांबाय थायो थांदो रोमै आंबो थांनोसै दे सार नोंथांखौ सासे बुरांसे लोगोनाव फैदों हाबनो होन नामा जागोन हाबनो जागोन सार गोजोन्थों सार मा खामानि सार थांनाय बोसोराव आंनि फिसाया साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होदोंमोन दा बिनि खौराङा माबोरै जाखो नोंथाङा अननानै होब्ला गाहाम जागौमोन मा खामानि आंहा सम गैया नोंसोरनि खामानिखौसो नायनो ना आंनि खामानिखौसो नायनो PWF नि आफादगिरिनाव बिहैब्लानो जाबायना बिदिब्ला आं थैथानाय जागोन सार आं जेबो मिथिनानैथ' थांनो हासिगौ आथिखालाव साख्रिखौल' नागिरबा जायालै जोहोलावफोर बेथ' नंगौ पलिटिक्सनि सियारा बिफानि प्रपार बायदिसो फिसा फिसौनि थाखाय हनै नुवाखै CM खौ बामनानै खि जानायफोरा माबायदि रंजा बाजा ओंखारबोदों साला सैमाफोरा हो बिसोरलाय माथो गोरान आरो स्रां स्रांथ' थ' बिसोरखौ लाजोबगोन आं इदि आयु माथो दिन जालांखो दानिया लेखा फरा रोंनानैबो बेसेन गैलिया फालांगिसो जाबाय माथो राजखान्थिया बाहागि खुरमासो माथो गुन्दागिरिया बेदर जाग्रा थै सोग्रा मानसिसो बिसोरो नांलाय होना बोखावना बुथारग्रा बिसोरो गावनि होनना जेबो गैला बिसिनि देहायाव नायोल'सो थुबुर जानाय गावनि बाख्रियाव राजखान्थि अबेनो प्रजाखान्थि अबेनो रांखान्थि अबेनो समाजखान्थि माइरं सेरसेनि दामा बोरमा मासेनि जाबाय थाइनै केजि सरकारनि मुसु थाखाबाय थाव होननानै सोरबा मबिल लोंबाय संख्रि होननानै सोरबा बालाखौ जाबाय सुबुंनि थासारिया जुनादनि जाबाय गावनि फिसाखौनो हनै गद' सारथेबाय मिनि मिनि थांदों हनै उदै बुंनायफ्रा मिजिंल' थैदों हनै गरिब गुन्द्राया बेनो जौगानाय देरहासार गोदान मुगा बेनो सुबुंनि अनलायनाय बान्दोआ बेनोजों बैनोजों अननाय गैलिया अलखदाव गोग्लैबाबो आयु होनलिया इनायनि सायाव फिन होनो रावबो गैलिया गावखौल' लानानै मुखुबसै सुबुङा आबै आबौ बुंनायफोरा फोलिमारसिगोन नामा खोलि जुगाव सुबुंफोरा जोबस्रांलांगोन होननाया दानि आखल आखुखौ नायोबा माथो दंफां बिगुर गाननाय समाजाव फैफिनबायसो
ओंखारबोदो जोहोलाव जोहोलावजोफोर इनायनि हेंथायै गसंख्रांदो नङाबा खोमसिसै लामाया जोंनि बिखा खादो फैगौ इयुन जोलैनि आयौ आयौ माथो दिन जालांखो दानिया लेखा फरा रोंनानैबो बेसेन गैलिया फालांगिसो जाबाय माथो राजखान्थिया बाहागिफोर माथो गुन्दागिरिया बेदर जाग्रा थै सोग्रा मानसिसो बिसोरो नांलाय होना बोखावना बुथारग्रा बिसोरो गावनि होनना जेबो गैला बिसिनि देहायाव नायोल'सो थुबुर जानाय गावनि बाख्रियाव स्रां स्रां स्वर्गियारि मानसिफोरा मा सानखो आंखौ सिएम जाबाय होननानै गासैनिबो गांनाय उखैनाय आदार आं होनांगौ गावनि उखैनायखौ सुफुंग्राब्ला मालायनि उखैनायखौ सुफुंनानै गाव रसा नांनानै थानायखौ आं माब्लाबो गनायथि होआ नंगौ सुप्रिम बेफोर मानसियानो उनाव जोंनि समाजाव गाज्रि बेगर फोनानै गाज्रि फिथाइ सोमजिहोयो सुप्रिम रामोन्दा होननाया गावनि फिसाज्लानि साख्रि नागिरनानै नोंथांनाव फैगोन हा फाननानै बेनिखायनो आं सान्दों बिनि फैनाय लामाखौ गोथे होनायाव नोंथाङा माबा सानगोन नामा स्रां स्रां स्वर्गियारि नोंदि मा बुङो नोंनि गेलेनायाव आं माब्लाबो हेंथा होफेराखै गेलेनाया अराय गेलेनायखा बाव जेबो फिसा गिदिर फाग थाया सुप्रिम यू आर द ग्रेट टुलु এই टुलु सिगाङाव मानो खोन्थायाखैमोन नै जाब्लासो खोन्थागोन ना आथिखालाव जागोन जाया बेफोर अफिसारफोरनि मोनसे कमन वर्डसो टुलु এই टुलु ओरै फैनाय यस सार रामोन्दा नङाना औ बाबुफोर नाथाय नोंसोरखौथ' आं सिनाय मोनाखिसै मानोबा फैदों बे सानजौफु समाव मा खामानि दं गोनां जेब्ला फैयो नामा जोंनो दानो थेला गोरां नांगौ जोंनाव बबाव रां मोननो आफाफोर जोंनि जानाय लोंनायानो दिनै दं गाबोन गैया ओइ बोराय नोंसाजों दंबा आं नोंखौ बेयावसो लिंखाबाय रांखौ जों नांलिया गैया आफाफोर आंहा रां गैया बोराय मैया हा फाननानै लाबोनाय राङा बबाव थांजोबखो खौरांखौ मोना सानदों बोरैनो थुगैनाय जा बे बैसो थुगैनायबाव खालास खालामनो हाबसिगोन नामा बोराय दिहुन नङाब्ला दा जावरिखाङोब्ला सोरगोनि लामा नुनो मोनगोन मिथिबाय खेबसेयावनो हानिफ्राय अखारां गैया आफाफोर गाबोन आंहा बाबुनि साख्रिनि एपइन्टमेन्ट जागोन बिनि थाखाय जों थानाय फिथाखौ फाननानै मोननाय रां दं आं बे रांखौ हरोब्ला साख्रिया जानाय नङा आरो जोंनि जिउआबो जालामाखागोन आं नों आफानि आथिं हमनानै खुलुमो आं बे रांखौ हरनो हानाय नङा नोंसोरनो नांथारगौब्ला गुबुनाव राहा खालामहैदो नागिरै मेन्दा नारसेब गोरान मा जाखो आफा मा जाखो नों आफाखौ मा खालामदों गुन्दाफोर नोंसोरखौ दिनै आङो थु साला सिनायनो मोनाखै जोंखौ थु थांसै हेलो मार्डार सासे बोरार फिसाज्ला
थांगासिनो दं। नोंथां नुनो मोना दायनिगिरिखौ? आं नुवाखै सार। नोंथाङा बुंनायसाय बै दायनिगिरिनि महरा माबायदिमोन आरो साबैसेमोन बारो? आं जेबो मिथिया सार। सोरबा बुंनो हागौमोन नामा बै दायनिगिरिया सोरमोन? सार, नै थांनाय मोनाबिलियाव मार्दार जालांदों सासे बोराय आरो फिसाज्लानो आरो मुंखौ होदों RLDA नि केडार। सावसोबग्रा बसुमतारी मोजां मानसिखौ मुं फाननाया गाज्रि मानसिनि धोरोमखा। सार, बे थानांगौखौ फोसावनो मोनथायानो बाहेरायाव थांहोथारबाय। बेफोरबादिखौ दोनबाय थायोब्ला मानसिफ्रा जोंखौ नंगौखौ नंगौ होनगोन। सोर बुंदों? हेलो। पेपाराव मा लिरदों नुबाय दा? बे नंखाय रिपर्टखौ लिरदों PWF नि प्रेसिडेन्टनि फिसाजो रोमैया, नाथाय मुंखौ होदों गुबुन। PWF नि आफादगिरि बिनय ब्रह्मनि फिसाजो रोमै। नंगौ बस, आउट अफ लाइफ खालामनाया गाहाम जायो, मानोना लाइफांखौ फुलियावनो फुवाब्ला देरब्ला फुनो हानाय नङा। मिजिं, मानो एफाग्राब इमोसनेल जायो? मोनसे आनजाद जोबदों, बिब्दि गुबुन आनजाद इयुनाव बेसे फैगोन? रोमै, जाय बेसादखौ आं मोनगोन होननानै मिजिं थिदोंमोन बे मोगथां जायाखै रोमै, मानोना जायफोर सोंलु आंनाव सोंदोंमोन बेफोरनि फिननायखौ आं गासैबो होलांदोंमोन। बेनि ओंथिया बे नङादि गुबुना सोंलुनि फिनखौ होनो हायाखै, नाथाय बै उर्खाव ब्रह्म CM नि बियादैनि फिसाज्ला जाय रिटेन टेस्टआव माबोरै खालामदों आं मिथिया, नाथाय भाइभा बुकमोननाया माबोरै एपइन्टमेन्ट मोनखो? मिजिं, सैथोनि गासैबो फोरमान होनानै रादाब बिलाइयाव फोसावब्लाबो सुबुङा मिथिहोनानैल' दोनसै। गोसो सिङाव खुगा खेवनानै बाथ्रा बुंनायनि मोन्थायखौ जों सोरबा गिबियावनो सिख'नानै लांबाय। माब्लाबा रादाब हरग्रा मानसिफोरनि सायावसो गोसा नारथाया माखासे आनकनस्टिटिउसनेल फर्सनि आं बे खौरांखौ रादाब बिलाइयाव फोसावगोन आदा। रादाब बिलाइयाव फोसावनानै जेबो मुलाम्फा गैया रोमै। सासे दुखुथियानि खावरिनि जिउनि मोनफ्रोम लामायाव सोरखिखौ हायै सु थायो रोमै। रादाब बिजोङाव सासे गोरोन्थि जोनोम लानाय बिथा गैयै सुबुंनि खौरांखौ रावबो बिजिरनानै नाया। मिजिं, नों बेफोरखौ मा बुंदों? नोंगौखौ खोबथेनानै लाफ्लानानै मानो गावखौनो दुगा खालामनो रोमै? सानखौ जोमैया सानफ्रोमबो खोबथेनानै लाखिनो हायो दा। मिजिं, आं नोंनि जुजारमिनखौ मिथिनो लुबैयो। रोमै, नों गोरोन्थि दाख्लाम, गावखौनो बोदोर दाख्लाम। आंजों नों थाफाब्ला जोबोर दुखु मोनगोन। मा दङ आंहा? जेबो नाङा मिजिं, नोंनि अननायानो थोजासे आंनो। नोंखि आंखौ मोजां मोनो दा? मोनो रोमै, नाथाय जुलियानो मोजां मोननायनि जोबथा फिथाइ नंजोबथारा। मिजिं, नोंनि जुजारमिनखौ आंनो दिनै बुंथारनांगोन। जागोन रोमै, खोनासं बिदिब्ला। नायनो मोननाय नङा दे। बोरै नायनो बिनानाव मेगन खाथेनानैलाय? आइदै एफा गोरा। लावथिया हर। एइ र' फिदिंनांगौ। मानो फिदिंलायनांगौ होमबा? मानो फिदिङा जानो, जोंबा फरायसालियाव गेलेब्ला फिदिङो। दे होमबालाय। जाबाय खर' गिदिंलायलांबाय। दे दानिया बुख्रुबहैदो। आगदाथिं बाबु आगदाथिं। एइ बुंनाय गैया। आया माथो ओरै सोमोनलायो? नों माबा मोनसे खालामखादों। आं नङा। आइदै। हामबायसै गेलेनायनि सम गैया नोंस्रा। रैसुमै, क्लास गैया नामा नोंहा? गैया आयै। काम करो बुलबुल तो पैसा मिलेगा, नङाब्ला उदैया रानगोन बेखौ मिथिखा।
जानाय नङा नङा सार नोंथाङा आं साख्रिखौ होथारनांगोन जाथारनाय नङा नङा सार गैया गैया जोंना जेबो साख्रि गैया नङा सार नोंथाङा होथारनांगोन जाथारनाय नङा आयै आदाया माथो दाबो सफैयासै जानो मा जाखो थाब फैफिननो होनदोंमोन गावनि लोगोफोरनावसो थांबाय नामा बियो जोबोर खस्थ' मोनबाय नायै आदाया मा खालामनो नोमफा गैयैनिफ्रायनो बेनो बे न'खरखौ सामलायनो गोनां जाबाय आयै आयै मा खालामदों नोंसोर नै नोंनि गस्ला गिजिखौ सुथेगासिनो दं आं नानि दे गेलाससे लायथां लायनि र' नोंना खामानिया जाबाय आफा बबाव जानो आयै गासिबो बे मोनसेल' बाथ्रायानो रांनि रां होनो हाब्लासो जागोन नङाबालाय गासिबो बे पलिटिशियानफोरनि आखाइ मुथायावनो गोजाजोब नै आदा दैया न'आव दंना आयं ए माथो आयंसोलाय फै हाब फै ए माथो बेवाय फैसोलाय फै जिराय फै जागोन दे आयं जागोन हा मानोथो फैफेरा आथिं लावबोदों बेवायफ्रालाय बाथ्रायाथ' मोजांनिसो गाज्रिनि नङा मा मोजां बे आयं बाथ्राया माने जोंहा आयं रैसुमैखौ बै गयबारिनि नाथला माहाजोना गावनि फिसाला डक्टरनो बिहामजो लांनोनो बे बोरै जानो बेखे थार बेवायफोर थार बेवायफोर नाथाय जेबो गिनांगौ गैया आगोलनि गोरोन्थि बुजिलायनाय गाज्रि मोनलायनायफोरखौ बावगारनानैसो बे रादाबखौ लाबोनाय जादों बिसोरनो जुदि बावगारबायब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैया बिदिब्ला आं खौरांखौ हैनोसै जागोन आयं जादो आयं गया दे बिदिब्ला हाबानि थाखाय साग्रि जाखादो आं थांदिनि आयं जागोन आयं थादो बिदिब्ला दे आयं दुल्हा राजा आएगा दुल्हे को ले जाएगा रानी बायदि जाहोगोन जोंहालाय अनसुलि मुसुखाखौ तोर सामोन रैसुमै ए थैया नाङा आदा आदा नङा प्रसेनजित नाङा आदा रुमाला गाज्रि जागोन ओरै सुमाय दानि जायगायाव सहैबाय नामा नोंखौ आदा आफा थांदो मोजाङै रायजो जाहैदो हामबायसै थांदो आदा आदा थाङो आदा हामबाय थांदो मोजाङै रायजो जाहैदो आदा बिनानाव आदा आदा
हामबायसै थांदो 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 थफ्ला थफ्लिया मा मा दंमोन नायनानै लां दा बावलांनो हागौ थादो आबौ दे आगै आमाय थादो मामाय थादो बाजै दे मोजाङै रायजो जाहै दे थादो बाजै दे थांदो दे नोंसोर थांलायबाय दा लांदां लांदां मोनलायसिगोन जों आमाय आनै नोंसोर मालायजों मोजाङै गोरोबनानै थाहैदो जागोन दे दे थालायदो बयबो दे बिब्दिनो जोंनि न'खरा मोजाङै मोजां सोलिलांदोंमोन रोमै नाथाय मा खालामनो बिनानावखौ हाबा हरनायनि दानबानि उनाव नों आरो नोंनिफ्राय बे न' जायगा गैला बोरो नों दा मोजाङा होनो गोनां रांखौ दाबो मानो होनो हायाखै नोंनि नोमफायाबो आंनि आदाखौ जेरैबायदि दाय होनानै बे संसारखौ एरायलांहोबाय आंबो बिनि दायखौ लानोसै नोंखौ हाबा खालामदों मिथिबाय होमब्ला नोंनि अननाया बेफोर गासिबो बावथिनासै मानोना बै समनिफ्रायनो मोनसे सर्ट बान्था दंखायोमोन नोंसिनि बे फिसा संसारखौ टेर बेटेर खालामनायनि नङा नङा नों मानो आफानि खिथेरखौ जोंनि सायाव लानो सानदों नांगौब्लानो आंखौनो सिथार थेवबो आदानो बेफोर खोथाखौ दा मिथि मा होनदों नों न'खराव मिथिहोनो नाङा नोंनोथ' आंनि बे दावहानि हाथिया आं नोंनि जेबो खोथाखौनो खोनासङा नों दोनैनो दानो माबा ओंखारलांदो हमारे सखी हमार सखी हमारे नहीं था जानो दे गला में मा जाखो आइ मा जाखो मा जाखो आइ मा जाखो आयै मा जाखो नोंसिनि मा जाखो नोंनि मेगनाव मोदै औवायै औवा दा आंखौ होखारहरबाय आयै आंहा आरो बे न'आव जायगा गैलिया होखारहरबाय मा गोथाव खौरां लाबोखो नों बुंनो ना खाफालानो बिदिनोसै जोंना सुबुंजों मुगैजानाय बे संसाराव औ आयै आं मा खालामबावनो आयै जागाबसिनो ना आदा नों हादों नोंनिफ्राय बे न' जायगा गैला नों गाबो नाङा होनो गोनां रांखौ दाबो होनो हाया नोंनि नोमफायाबो आंनि आदाखौ जेरैबायदि दाय होनानै बे संसारखौ एरायलांहोबाय आंबो बिनि फिथाइखौ लानानै नोंखौ हाबा खालामदों मिथिबाय रैसुमै आइ मा जाखो नों रैसुमै आंनि
रैसुमै मा जाखो नों नै बाबु मिजिं ओजों फैलाय रैसुमैया मामा जाबाय आयो आयो रैसुमै बिनानाव नों बेफोरखौ मा खालामनानै लाखो बिनानाव नों बेफोरखौ मा खालामनानै लाखो आयै रैसुमैया जोंखौ नागारनानै फैफिननायनि समाय लानानै थांबाय आयै रैसुमैया मानो बिदि मावखोनो अबथिरानो बिदाय लालांबाय जोनोमगिरि बिमानि हाजासे मोदो दाहा गालांनानै जायखारलांबाय मा जायदोंमोन नोंहा मानो सिलिंखार जालांखो सफैनांगौ समनि बेसेबांबा सिगां बिनानाव मुलुगनि बयनिख्रुइबो बांसिन गोजोन नुनो हागौमोन मिजिंआ दिनै हरखाबै सिमां जालांबाय आयै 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 माथो दिनै आंनि बे जिउआ गोसोनि हास्थायनायखौ मोनहास'जोब हाया फैलाव खोराङा रुगुं गैया जेरैबो मोनदांनानैबो होसोयो दान्दिसेनि जिउआव मोनदांनानैबो होसोयो दान्दिसेनि जिउआव दान्दिसेनि जिउआव दान्दिसेनि जिउआव मिजिं नोंनि जिउ जारिमिनादि एसेबां दुखुनांथाव आं दिनैसो मिथिबाय मिजिं आं फंसे बाथ्रा बुंनि नों गाज्रि मोनाब्ला बुं रोमै आं जेबो गाज्रि मोना I love you जोंनि मावथि हान्जाखौ बेंक सिङाव सैमा पुलिसफोरा साबा गावथारदों बै सैमा पुलिसफोरखौ सैत्र दानाव हाद्रि बिरलांनाय बायदि उराय होनांसिगौ नंगौ उस्ताद गोसोआव लाखि आंनि मुङा स्रां स्रां स्वर्गियारि फोजोबस्रांनायानो आंनि धोरोम बेनिखायनो आंनि जोनोम जोंनि गोबां हाथियारफोरखौ सेस खालामजोब्बाय सालाफ्रा खालास खालामनांगौ सालाफोरखौ नै उस्ताद
CM साहाबा नोंथांनो लाइजाम गांसे हरदों। मा लिरदों नार्से? फरायनाय। Always keep the patience alive. बेनो जांख्रिखांनायनि मोन्थोर, थांखि सहैनायनि लांगोना। जेब्ला बेराम जायो अब्ला बिजि थुयो, मुलि जाहोयो। नाथाय नोंथ' मिथिखागौ बिजि आरो मुलिया गावबा गावनो मोनफा मोनफा जामखा नङाना? जेरै सुजोंसो सुखौ खायख'नो हायो। स्ट्राइक द आयरन व्हाइल इट इज हट। मोजां खौरां, दा नों सिटियाव फ्राय उदाङैनो सोलिनो हासिगोन। गासैबो आंनि इसारायावनो सोलिगोन। बेटार टु रिटार्न आं बुं, माय बय। नाथिं टु हेडेक about money and power. Excellent breaks and classes are everything with me. Long live RLDA. You are the great. मिस्टार ब्रह्म, नोंथाङा बे रांखौ हाबाफारिफोरनि गेजेरावनो मिलायनानै लानो हानांगोन। मानोना जोंनि गेजेरावनो बेबायदि हाबाफोरखौ मावनो हायोब्लासो गावजों गाव गोरोबलायनो हागोन। जों गावजों गाव नायलायाब्ला जों अफिसारफोरखौ सोर नायनो? नाथाय मोनसे खोथा, बेफोर बाथ्राखौ जाहाथे रावबो मानसियानो मिथिनो मोना। सार, बेफोरबायदिनि थाखाय नोंथाङा आंखौ फोथाय। मानोना नोंथाङा आंनि गासैबो खामानियाव मदद होनो हायो। आंहा कन्ट्रेक्टरफोरनो पेमेन्ट होनो गोब्राब जानानै दङ, जायनि थाखाय आं गोबां एलिगेसननि मोगा मोगि जानो गोनां जादों। मानोना बिथां CM साहाबा खामानिनि गासैबो रांफोरखौ रिलिज खालामनानै होआखै। आं खोनादों बिथाङा दिल्लीयाव दंहैयो आरो फैनायाव गोबाव जागोन। बेनिखायनो नोंथाङा दा थानाय बिथां CM जान्थाराव बसुमतारीखौ बेफोर होनो गोनां रांफोरखौ रिलिज खालामना होनो हायोब्ला जोबोद मोजां जागोन। नाथाय मोनसे खोथा, बिथाङा आंजों बारा मोजां नङा। बेनिखायनो बिथाङा बेफोर खामानिफोरखौ मावनो नागिराबो जानो हागौ। आं खोनादों नोंथाङा बिथांजों मोजां टार्म्स दं होननानै। बाथ्राया नंखायद्रायबो नङा, मानोना बिथाङा आंनि बाथ्राफोरखौ लायो। बेनिखायनो आं नोंथांनि बे हाबाफोरखौ मावफुंना होनो हागोन होनना सानो।